दाखालि एक्सिडेन्ट जानाय बे बासआ जामा खांग्रासो। हेलो गाइस, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। आंनि गोसो गोरबोजों हरदासम चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय आरोना। भिडिअ फैयाबो गोबावसै दिनै एसे भिडिअ लाबोलायबाय आरोना। मानो होनबा आं दखानसिम थांनो नागिरदों आरोना। मा होनो खानायखौ एसे सिनजाहैसै आरोना, एसे लावद्रायनाय मोनबाय। थ' बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसैलाय। इन्टारेस्टिं मोनोबा भिडिअखौ नायलांबाय थादो आंजों लोगोसे। थ' बिनिफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना। ओमफ्राय भिडिअखौ लाइक होलांदो, भिडिअखौ मोजां मोनोबा। थ' बिदिबा बारा गोबाव खालामाजासे थांनि आरोना सारबांगुरिसिम बाजारसिम। ओमफ्राय सोरबा फ्रेन्ड गोदान फैदोंबा कमेन्टआव बुंहरदो, बेक खालामफिनगोन आरोना आं। बिदिबा नायलांदो भिडिअखौ। ओमफ्राय एसे मोननैसो आइसथ'बा हम साइकेलजों थांगोन आरोना आं दा। गोबावसैमोन भिडिअ लाबोयैया, ओंखायनो दिनै लाबोथां होननानै लाबोबाय आरोना नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसैलाय। बेखौनो दखान थांलाबायनायखौनो। ओमफ्राय बिसोरो माबा प्लेन लादों, बेजों थांगोन आङो। ओरैजोंजा अन्थाइबारि। गोबावसैमोनलाय गाइसमोन भिडिअ लाबोयैया। सोरबा फ्रेन्ड गोदान फैदोंबा कमेन्टआव बुंहरदो गाइसमोन। बिराद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आरोना। डाउन जाजोब्बाय माखासे भिउस स्पट्सफ्राबो। थ' जोबजासिम नायलांदो, एसे हर्सखौ बारायना होदो आरोना गाइसमोन। ओमफ्राय नै बिस्रा बहाबा थांनो नागिरदों। मा मोनजादों? मा मोनजादों? मा मोनजादों? थाइजौ गाइस, गोदैथारनो। दखानसिम थांनो थाइजौ बिराद गोदैनो। बोथोरनि थाइजौ। आंखौसो खदै गबायलै बिसोरो। बरिया, जों दा सर्ट भिडिअ गायनो थांनो नागिरदों आरो। सर्ट भिडिअ लानो नोंसोरो। नुगोन आंनि चेनेलाव, नायलांबाय था मिन्थिबाय। बिनिखौथ' मिथिखायो। निबिदिना निबिद बसुमतारियाव 2K जाबाय मालाय। पार्टि नुगोन जाहोआ मिथियाखै उनाव 2K नुगोन। जानायनि। दे थाथ' आं थांबाय थानि। गोबावसै आं एंगेल हमैया। गोबावसै आं एंगेल हमैया। पार्सेलबो दं आरोना, पार्सेलबो रिसिभ खालामनांगौ। बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसैलाय गाइसमोन। नायलांबाय था भिडिअखौ। होमबा दा दसेयाव फैनोसैलाय आरोना गाइसमोन। फैलायबाय गाइसमोन। ओमफ्राय केससो। दाखालि एक्सिडेन्ट जानाय बे बासआ बै खानाय सिनजानो हाबफैबाय आरो दा खानाय सिनजानायजोंलाय पार्सेलखौ रिसिभ खालामखांबाय आङो। दासो रिसिभ खालामनानै खानाय सिनजानानै दा न' फारसे थांसिगोन आरोना। नायलांबाय था दिनै भिडिअखौ गासिबो इन्टारेस्टिं मोनोबा आरोना। नैबे अभार ब्रिज खाथि सिनजादों आरोना नै सेरफांगुरिनि सिनगासिनो सासेयाव कास्ट'मारा। सिनखांबाय दायो गासिबो। थेवब्लाबो गरमनि थाखाय सिनबाय होनदां। भिडिअ बानायसै थान्दा मोनबाय आरोना दा खर'आ फुरा हावा नागिरसै। थांफिनसिगोन दा गासिबो। नायलांबाय था भिडिअखौ। सिनखांना फैबाय नै गासिबो दा न' फारसे थांफिनगासिनो आरोना। ओमफ्राय बे पार्टिखौ आं खिन्थाया मा बुस्थु सोंहरनो हादों गासिबो कमेन्टआव। बिफआ गोदान बानायगासिनो दं आरोना, फुरा गोदान बानायगासिनो दा। दाबो हायाखै। ओरै सुरुम खर'आ सिनजानानै गरम जालायबायना गासिबो खानाय गोलाव लानो हाला दा। ओंखायनो होलायबाय आरोना लामजानो। मोजां मोनदों गासिबो सिनजानानै। गासिबो भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव बुंहरदो। ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ लाइक होलांदो आरोना। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनिखौनो शेयार खालामनाय जाबाय आरोना नोंसोरजों लोगोसे। सुट लानाया हाग्रा सिङाव लागासिनो दं आरो गासैबो। आं दा बेखौ नायनो नागिरदों आरोना गाइसमोन। आं दसे नायलांखादो बिसोरनि सुट लानायखौ मा लादों आंबो नायनो आरोना। मा स्टाइलै सुट लादों। बै मोनफैबायमोन आरोना आङो न'खौ खाथि जाबायमोन। ओमफ्राय दा लबार बागानाव सुट लागासिनो दं। बेखौ देखायनि आं र'। आं ओरै सिंजों हाबलांगोन आरोना गासिबो र'। आं दा मोनहैफिनबा खिन्थासै आरोना।
लागासिनो आरोना बिसोरो मानसिफोर लादोंथाय होसोलायगासिनो आरो हाग्रा बारि गेजेरावसो नायदो अबस्थाफ्रा हाग्राजोब होगासिनो माने ओमफ्राय सोरनि स्क्रिप्ट सोंनांगौ जाबाय आसोलफोर जाबाय शुटिंआ बिसोरो ओमफ्राय दा गावसोर ओरैनो टाइम पाससो होगासिनो आरोना गोसोजों बिराद केमेरामेन गासिमोन आयौ लुबारजोब आरोना जायगाया माने जों मोनसे फाइट लादों आरोना नुनो मोनगोन आंनि चेनेलाव लोगोफोर नेनानै था मिथिबाय बिनि सिनेराव मिथिखायो गासिमोना नुनो मोनगोन आरोना बिराद लुबार दं मा गुसुंबो ओमफ्राय बेयावनो सुट लागासिनो आरोना बिसोरो नै आं लागासिनो मबाइलजोंसो लादों आरोना नै गासिमोन केमेरा गैया नालाय बहाबा नुदोंमोन आं बाव मासेमान बायनाय आरोना केमेरामेन बियो ओमफ्राय नै होगासिनो औ नै दामा खांग्रा दं सासे दा देखायगोन र' आं फैबाय हिर'आ सोर होनदोंमोनलाय हिर'आ नै हिर'इननो बे फंसे बारलाय एगजाम ओइ आसोला मा दामा खांग्रासो बारनायल' खान्दों नामा थ' गाइसमोन दा न' फारसे थांफिनसिगोन आरोना गावसोर लागासिनो आरोना टाइम पास ओरैनो सुट खालामगासिनो आरोना गावसोर ओमफ्राय गावसोरनि बिदिनो चेनेलाव हगारगोन होनदों आरोना नायसै गावसोर माबायदि बानायो नेना थानोसै नामा गाइसमोन थ' भिडिअआ बेखिनियानोसै होनबा गाइसमोन मोजां मोनदोंबा लाइक होलांदो लोगोसे चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन